नायदो नोंथांमोना ओइनो आयौ मा एसे समायना जायगा गुसु गुसु बार बेनिखायनो खस्थ' खालामनाबो फैथारदों नोंथांमोन बेखायनो what is the natural beauty welcome to Ukiam picnic spot so finally जों सफैबाय Ukiam picnic spot सिम so नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन दाना जों दसे उनाव ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनोसै बेनि उनाव टाइमा 10:40 जाफैबाय एसे लेट जादों जों ओंखारबोनायावनो स' जों जायगा नागिरग्रोना लानि फार्स्ट बेनि उनाव नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन फाइनालि जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै गारिया स्टार्ट जाबाय गासै स्टुडेन्टआ उनथिजोब्बाय रन्जल हालेसे चल हामी जाओ ओइदा बोला चलो चलो start खालामसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था ब्लग आंनि भाले जायबां जायगा नागिरबोगासिनो दङ दा सिगांथिंजाय हाउसफुल जाजोब्बाय एसे लेट जाबोबाय नालाय दा जों जायगाखिनिखौ रेडि खालामना लाग्रोनि मायाव संनाय जानायखौ जागोन बेनि उनाव ब्रेकफास्ट खालामखांनानै ओरैजाय बेरायनोसै दा उकियामा मोननै स्टेटनि बर्डार ओरैजाय आसामनि जोबथा आरो सिगांथिंजाय मेघालय स्टार्ट जागोन स' मोननै स्टेटनि गेजेराव जों दा दङ माने इन्टार स्टेट जागोन आरोना सिगाङाव थांबाथाय जों जायगाखिनिखौ बानायग्रोना लानि मोजाङै बेनि उनाव नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थानोसै तो दानिया जोङो नैबे नावखानाव फैदों जों निजोरासिम थांनो नागिरदों निजोराखौ नोंथांमोननो देखायनो नाजादों थ' बे नावआव जोङो गासै जोंनि स्टाफ लोगो स्टुडेन्टफोरजों गाखोबाय पार पार्सन 100आनो बुंदोंमोन नाथाय जोङो डिसकाउन्ट खालामना 70 रुपिसनि गेजेराव गोलैदों आरोना 70 रुपिसनि गेजेराव पार पार्सन गोलैदो स' नायनि जों बेसेबां गोजान थांनो हायो लोगोसे नोंथांमोना निजोराखौ दिन्थिनो नाजागोन हा नोंथांमोना नायलांबाय थादो दाउखि बायदि मोनसे फिल खालामगोन आरोना नोंथांमोना दाउखि बायदि जोंनि नाव जार्निया स्टार्ट जाबाय जान কৈ দিয়া আহি আছো অলপ অলপ ভয় লাগছে মানে মই অলপ সুইমিংটো কম জানো সেইকাৰণে ভয় লাগি আছে সুইমিং নাজানা তুমি সুইমিং বহুত কম জানো সেইকাৰণে ভয় লাগি আছে কিন্তু অলপ দেৰিকে ভাল লাগিব আপোনালোকৰ নিচিনা বন্ধু থাকিলেতো প্ৰব্লেম নাই মই জানো সৰু কালৰ পৰাই কৰিলে উঠাই লৈ যাম ওকে ঠিকান দং
जों दा बेरायलांगासिनो दं बिथांमोना गोबाङानो एसमिस रायलायो आं बर'जों ब्लग बानायबाय दं स' गेजेर गेजेर एसमिसबो खोनानो मोनगोन स' जोंनि जार्निया स्टार्ट जाबाय जों थांगोन किमान किल'मिटार जाम 1.5 किल'मिटार सिगाङाव थांनानै जोङो नायहैगोन बे एटु मेघालय दासो ना निजराथ' मेघालय थ' नायलांबाय दा नोंथांमोना सिगांथिंजाय देखायनि बिराद क्लिन दिनै बोथोरा ओरैबायदि मोजां एसे एसे दैनि गेजेराव थांबाय थादों नालाय गोजांनायबो मोनदों नाथाय बोथोरा जोबोर क्लिन एकदमबारे पाइलट जाना दं दा सिगांथाराव पाइलट आरो এইটো আমার জান ভাই কো পাইলট এই ড্রাইভ কর কিমান স্পিডত চলাই আছা জান গাড়ী গাড়ী 12 ফুট আছো আমি 12 ফুট না স্লো হরেক রকম পাগল দিয়া মিলাইছো মেলা बै सिगांथिं नुहुरनाया मेघालय स्टेट थ' बै सिगाङावबो दालां दङ गोबाङानो बै खाथिसिम फैनानै जोङो हाजो सायाव আজি হিল ট্রেকিং করিম না আমি হিল ট্রেকিং করিম 1/2 কিলোমিটার উপর উঠি যাব লাগিব দালাंनि सिंथिंजाय थांनि नैबे दालां आरो नैबे सिगांथिं घाटा जों जायाव ट्रेकिं हिल ट्रेकिं खालामहैगोन नायलांबाय था जान गेल तलेदि सिंजों थांबाय नै दालांनिया বৰ্তমান থাকখন তলেৰে পাৰ হৈ আহিলো ওপৰতে নাহিলো ওপৰতে আহিব পাৰিলো হয় যদি ড্ৰোন থাকিল হয় আপোনালোকক ওপৰতে লৈ আহিলো হয় যদি ড্ৰোন থাকিল হয় আমাৰ লগত বৰ্তমান ড্ৰোন নাই थ' फै घाट मोनफैबाय बे घाटनिफ्राय थांसिगोन जोङो दा सिगांथिंजाय हिल ट्रेकिं खालामना निजोरा देखायनो थाखाय आरो पालु आमी बिराद मोजां आरोना दिनै फुटेजआ माबायदि लादों मिथिला हिपाৰৰ পৰা আহি পালো हिपाৰৰ পৰা इपार ओरजायनिफ्राय ओरजाय सफैबाय आरो नै बे स्टेशनथ' पालु ना আমি পালো এতিয়া গুৱাহাটী ষ্টেচন পল্টন বাজাৰ পালো আমি ঢাকা খবৰ टिकु माबायदि मोनदों दा जों पार गाखोगासिनो ओमफ्राय दुगैनो थांनो ओंखाम उखैबायना उखैयाखै ओंखामा उखैनायाव उखैदो एसे एनार्जि खरस जाबायना नों मा जाबोदो आं जाबोनाया दहाय दाउदै आरो ब्रेड साह इदि ब्रेकफास्ट जाबायना ब्रेकफास्ट जाबाय आरो न'आव मा जाबोनाय न'आव जेबो जाबाखै जानाय কি খাইছি আজি হয় দিয়ক ৰাতিপুৱা উঠি ৱাইফৰ গালি তাৰে পিছত যেতিয়া মাত দিব গ'লো তেতিয়া দেউতাৰো গালি গালি দিয়া কাৰণ ঘৰত ৰুটি বনাই আছিল কলো সোনকালে দে তাতেও গালি মানে আজি গালি আজি সৰু এটালৈকে বাইকখন খুজিলো দেউতাক যে কৈছে তাতেও গালি দিনটো বাইকখন তাতে ৰাখি থৈবি আমাৰ কি ঘৰত গাড়ীৰ প্ৰয়োজন নহ'ব নেকি बेबायदि गेद्दा गुद्दा गोजौ गाहाय हाजो गाखोखां नोंथांमोनखौ देखायनो थांगासिनो दं समायना बे निजोराखौ गोबां सुबुंफोरा बेथिंजाय बेरायफैयो जाफोरा पिकनिक जानो फैयो बेहाय बेरायनो फैखाथारो आरोना बै सिंथिंजाय निजोरा नोंथांमोना साउन्ड मोनबाय दङ नुगासिनो दङ दा जास्ट नैजोल' कमिउनिकेसन जेबो गैया नेटानो मोना जिअ'आ माबायदिथाय बुजिना मोनला प्रान्जल आमी निजोराলৈকে যাই আছো এই সৰু দলংটো পাৰ হৈ ভিতৰেদি সোমাই যাই আছো 1.5 কিলোমিটাৰ ভিতৰত আহি যা দলংটো পাৰ হৈ ইফালে এই নাওঘাটৰ ওচৰত নামি কিনে চিধা আহি থাক মানুহ আহি আছে বহুত নাম আমি ভিতৰত সোমাই আহিলো দে समायना बे जायगा नायबोबाय था बेसेबां खस्थ' खालामनानै बेयाव फैदों आंजों लोगोसे केमेरा पार्सन जान थ' नायलांबाय था माबायदि बेसेबां खस्थ' बे जायगायाव बेरायफैनायाव अब्लाबो नोंथांमोननो हानायखिनिखौ देखायनो नाजाबाय दं बेवहाय रिस्कि मानो बेहाय बांसिन निजोरानि दैफोरा बोहैबोनायनि थाखाय माने बिराद मा होनो खुला जाना दंना ओंखायनो बेवहाय फैयोबा नोंथांमोना बिराद रिस्कआव गाखोबोबानो जाबाय बिराद रिस्क बेयो जों 200 फुट गोजौआव गाखोबाय आरो 10 मिनिट्स थांबावब्लानो जों बे जायगाखौ मोनहैसिगोन थ' नायलांबाय था उकियाम निजोरा मेघालयनिफ्राय देखायगासिनो दं नोंथांमोननो
नायदो नोंथांमोना ओइनो आयौ मा एसे समायना जायगा गुसु गुसु बार बेनिखायनो खस्थ' खालामनाबो फैथारदों नोंथांमोन बेखायनो what is the natural खाथिनिफ्राय देखायनो नाजादों दे नोंथांमोननो माबायदि जायो आयु पारिसु खाथिनिफ्राय देखायनो हायो बे दुगैदो बे दुगैनायनि कारनै मोजां दै दङ आंसो साइडखिजों बेरायना नायग्रोना लानि ना वाव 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 थांनोनो बालायबाय दिनै थांनोनो बालायबाय साउन्डआ एसे खम फैनो हागौ दे मानो होनब्ला माने मा होनो निजोरानि बे सोदोबा बांसिन जादों नालाय दै हैस्लायनाया बेबायदि ममेन्टखौ बावगारनो हानो बेनिखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम लोगोसे लाइक हो लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलाव नोंथांमोना गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नटिफिकेसन अन खालामना ला जाहाथे बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअआ नोंथांमोना गिबिसिन नायनो हायो लोगोसे जा बिथांमोना महिलारि वाइड एंगल फेसबुक पेजखौ नायदों बा नायगासिनो दङ बिथांमोना अननानै पेजखौ फल' खालाम लोगोसे नोंथांमोननि जेसेबांखिनि फ्रेन्डफोर दङ भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोना बे बिउटिफुल ममेन्टखौ नायनो हायो आरो आंनि खस्थ'आ जाहाथे ओरैनो थाङा स' नाय नोंथांमोना ओइनो सायाव आंजों लोगोसे नायफालांबाय था जोबोर गुसु आइ गेल ঘুরে দিই ক্যামেরাটা করতে হাই ওটা ঘুরে দেখো ঠিক আছে समायना नुथायखौ गोसोआव लानानै थांफिनसै नोंथांमोना नाय भिडिअखौ लोगोसे कमेन्ट खालाम माबायदि नुखो जोबोद थान्दा जाबाय आरो जोंहा थांफिननांगौ ओंखामबो जानो दङ पिकनिक स्पटनिफ्राय जोङो 1.5 किल'मिटार गोजानाव फैदों थांनोसै टाटा बाय बाय उनाव फैबावगोन लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै फैदो नायफैदो मोजां जायगाया बेनिफ्राय ओंखाम लायस्लांगासिनो दङ नाय बे माबायदि बादामाल जाजोबनाय लामा थ' अननानै नोंथांमोना बेवहाय फैयोब्ला काइन्डलि जुता गानना फै आरो लोगोसे ड्रिंक खालामनानै दाफै मानो होनब्ला सिङाव गोलैलांनांगौबा नोंथांनि जिउबो थांनो हागौ बिराद रिस्क आरोना बे रंजानायनि नामाव गावनि जिउखौ बांद्राय रिस्क लानो नाङा मानो होनब्ला नोंथांखौ सोरबा नेनानै दङ नोंथांनि बिमा बिफा नोंथांनि आंगो बाय बाहागो बेखायनो पिकनिक जानो फैब्ला बांद्राय रंजानानै गावखौ हेगारसारनो नाङा मिथिबाय ओंखायनो बेखौनो आं बुंगोन 1 सेकेन्ड नोंथांमोना जाहाथे बेवहाय फैयोब्ला बि केयारफुल लोंनानै दा गाखो गोलैनांगौबा जिउ थांनो हागौ मोबाइल नेटवर्क गैया बेयाव नै वाकि टकि कमिउनिकेसन प्रान्जल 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 শুনি আছে নে प्रान्जल जों वाकि टकिजों गावजों गाव रायलायलायदो मानो होनबा सिगांनि जोंनि लोगोफोरा थांजोब्बाय आरो माखासे थाबोजोबदो नै हिन्जावसाफोर दङ नालाय बिराद माने रिस्क जायो मानो होनब्ला गोबां बेवहाय लोगो मोनबोदों लोंनानै थानायथ' गासैनिबो नायनायनि नोजोर सेन्सफ्रा समान नङा नालाय जों गार्जेन जाना फैदों एसे रिस्क थायो बेखायनो बिथांमोनखौ बार बार लिंबाय थादों ओंखारबोबाय दङ जानायलागै माथो 3 बाजिसिगोन भिडिअआ गोलाव जागोन दै लोगोफोर भिडिअआ बिराद गोलाव जाबाय नोंथांमोना पुरा माने जरना बा निजोराखौ बिराद मोजाङै आं देखायनो नाजादों आरो गेजेर गेजेर एसमिसफ्राव फैदो दै मानो होनबा गोबां माने स्टुडेन्ट आरो स्टाफफोरानो एसमिस गोजा बर'आ जों खमानो दे बर'आ जों खमानो फैदो स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनजों रायलायनो हायाखै मानो होनब्ला लाजियो बिराद बिसोरो फैनो नागिरा भिडिअ आं रायलायनो नाजाबाय थादोंमोन देलाय दायो दिन्थिनो नाजागोन नै बेबायदि गोजौलाय ओंखारस्लायलाय गोजौलाय ओंखारस्लायलाय बेहाय गाखोनो थाखाय 10 रुपिसो नांगौ बिथांमोना माने
बेखौ मेनटेन खालामनानै माने पिकनिक स्पटनिफ्राय ना सोरबा पार्सनेलि खालामदों आं मिथिला 10 रुपि चार्ज खालामनांगौ आं इउटुबनि होननायखाय हेगारहरदों आरोना गेजेर गेजेर इउटुबार जानायनि फायदा बेफोर दै एक्चुवेलि बेयो मोननै स्टेटखौ कानेक्ट खालामो नोंथांमोना बै नुहुरनाय जों दासो ओंखारबोनाय मेघालय आरो नैबेथिंजाय आसाम थ' आं गेजेराव दङ मोननैबो स्टेटनि गेजेराव दा आं दङ थ' नोंथांमोना बेयाव फैबा गाखोफैनो हागोन जोंनि नावा रेडि थांगासिनो दं जोङो दानिया जोंनि थांखिसिम ओंखाम जानांसिगौ उखैबाय दा ओंखाम उखैबाय थेंक इउ दे उथिब दियार गाननाय दे भिडिअ दाहिब थेंक इउ स्टुडेन्ट गोजा ना बिसोरो आंनि स्टुडेन्ट गोजा गासैबो दा नोंसोर थौग्रो ओंखाम जानायाव डाइरेक्ट थांखा दे बेलेगाव बेरायनांला ओंखाम जानायाव थांदो ओंखामा गुसु जाबायनो फन बानायगासिनो दं ओंखामा जोंनोथ' रेडि माबायदि मोनखो गाखोनानै मोजां मोनदों मेङाखै मेंदो गोजौथार दय गोबानो नागिरनायालाय गोबादिया दायोलाय आरो दायोबो मा दरजायाव थांबावगोन दरजायाव गसंना थांगोन दायोबो नोंहालाय दरजायावनो गसंना दायो थाङो सिगांनिया निजोरानि माबाया माबामोन बे निजोरा जोंनि फैनाय घाट दा जों थांफिनसै बै जोंनि पिकनिक जानाय जायगासिम आसामसिम मानो होनब्ला जों दा मेघालयआवसो दङ नालाय मेघालयनिफ्राय जों दा थांसिगोन नावा सालायगासिनो दं 700 लादों बे नावा दिनै मथा मथि बिथाङाबो 13 घन्टासो नेबाय आरो जोंखौ खस्थ' खालामनानै वाव बेबायदि बिउटिफुल मोमेन्ट नुनो मोनला स' नोंथांमोना नाय आरो फिल खालाम नावरिया बिथाङा मोनसे मोजां इनफरमेसन होदो आं सोंदोंमोन बे जों दैनि गेजेराव माहाय दं दासान्दि बिथाङा बुंदों बेयो कामरुप डिस्ट्रिक्टनि जोबथा आरो आसामनि जोबथा लोगोसे मेघालयनि बै पार्टजों स्टार्टिं थ' जों गेजेराव माने मोनसे स्टेट मोनसे डिस्ट्रिक्ट मोनसे आरो गुबुन मोनसे स्टेट दङ दा दैया बांद्राय गोथौ नङा नाथाय ना ओमफ्राय बाला क्लिन वाटार अब्लाबो दाउखि बायदि जानो हायाना दाउखिया मोजांसिन जायो दाउखिनि माबाफ्रा मोजांसिन जायो माने दाउखिनि फट'नि सर्टफोरखौ नायोबा माने अख्राङाव गोजावना थानाय बायदि नुयो नाथाय बेवहाय नोंथांमोना नायलाय दैया एसेबां क्लिन नङा आरोना एसेबां क्लिन नङा नदीটোৰ नाम কি এইটো কলসী নৈ আৰু নিজৰাৰ নামটো কি আছিল এইটো পাখনডঙা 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 কাখনডঙা কাফান কাফানডঙা কাফানডঙা নিজৰা নৈ আপনার ফেস ভিডিও 8 PM 8 PM নহয় দি লেকি বাতু লাগি চালাই मोजां दे जेंट्स होने से हम भी पहनता ना हम भी तो बोरो ही है ना मिलता ही है आप लोग आसाम से या मेघालय से आसाम से मोजां जादो खवा भालके ना एन्जय खाओ खोले ना बाय আৰু এতিয়া আমি অলপ পেট পূজা কৰিম মানে দুপৰীয়া খাব লাগিছিল কিন্তু গধূলি পৰত খাব ওলাইছোঁ বহুত ভোক লাগিছে একদম
ভিতৰত যিবিলাক আছে চব ডেড একদম মানে একদম গতিকে খাদ্যটো ওপৰত আমি খাই লওঁ প্ৰথমতে তাৰপিছত আৰু ভিডিঅ' শ্বুট দেখাই আছোঁ পিকনিকৰ बाय अब्ला जाग्रोना लानोसै ना फैबायबो जाग्रोनोसै जोंना फरायसाफ्रा गासैबो जिरायजोब्बाय आं सेकेन्ड शिफ्टआव जादों थारमाने